वेलकम टू माय यूट्यूब चैनल आप सबको मेरे यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ मैं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायनो थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं नोंथांमोननि अननायाव आंबो मोजाङैनो दं अच्छा ठीक है आं ब्लगखौ सुरु खालामसै बिदिब्ला जों बहाय थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय ब्लगनि गेजेरजों नुलांगोन सो लेट्स गो माय ब्लग ओके ये देखो मेरा बैग बड़ा वाला बैग बेयाव आं बुंजासे मैगं सोनानै लाबोगोन सानदों जोङो नै सासेया हा बुंजासे मैगं सोनानै लाबोनो नागिरदों एक्चुअलि दिनै बाजार नङाबाबो आजिखालि फानखायो बयबो फानखायो ओंखायनो माने लायनो सानदों आरो जोङो मना लालायनानै बुजि मोनदों बेयाव बायनानै जानो हाया देनजार दाम बाजाराव ना जि दाम बाजाराव ओंखायनो जों बाजार गिदिराव लायनोसै बाजार गिदिराव लायबा खम बेगसे लाबोगाफ्रा नै बेगसे लाबाथाय सानखाबाय माने जाखाबाय सप्ता खनसेनि नांस्लाखाला आरो बिनि उनाव आंना दंफैखायोमोन दंनायाथ' ओमफ्राय होमबाबो लाबावसै जाया मोनसे 이치와 이친스 बेसेबां होनदों फवा प्लास्टिकखौ मोनसे लाबावना जाम्बि जाबाय दा बे औ गोथां नालाय मना बुंबाय कफि आलुजों गोथाव आलु दंखायो लायनो आं नासो लानांगौमोन माखौ थालिरा स्नि साम्फा नाखौ लायखानोसै आरो दानो माथो आं ओरै मैगं लाबोनांगौमोन ना दा फैगोन ना फैदो मोजांखौ ला फान्थाव लानो नागिरबाय फान्थाव मोजां ना मुलायाबो 30 টাকা দিব না কেজি আধা কেজি না 30 টাকা দাও না 30 টাকা কেজি না 30 টাকা দিব ভাই 35 টাকা দিব না লাদে কেস কত 60 টাকা जों दाख्लि माबानो लांबावनांदोंसो फिसाखैबो सवाथुर आसि होननायाव सवाथुरनि बुना लादो जों मोनसे मोजां गैयाबा बे फिसा हांगाला एसे फिसाया नै जोंनि दिनैनि खरसा मा लाखो हद' मना सिङाव मेरला दंबावो खोलैबावबाय दे हालाय गथ'आबो जेबो रोंथ्राहाय लाफा हिसाब गैयै मैगं लाबोबायनाय बाजार खरस खालामनाया बेनो लोगोफोर जोंना दिनैनि बाजार खरस खालामनाया बेनोमोन ओमफ्राय नै बेनो बिस्कुटसो नै बिस्कुट